नुवाखै मालायफ्रा माबायदि गारि दाब्रायना जादों आं बेफोरबायदि दाननानै जाबाय थानो हानाय नङालै नोंसोर जादो आं मोनसे खायदा बोराय बाहायनोसै नोंसोर सोलिना जादो फाइफोर आं हानाय नङालै होद जादो नोंसोर आंनो नांलालै बेफोरखौ दे होमबालाय नोंहा गारि सालायनानै जादो जिरायदो नोंसोरबो जिरायदो आंहा जोबोद समनि आंखाल जायगानि मोनसे गोनां समस्यानि थाखायसो आं नुजाफैदों फारसेथिं काउन्सिलनि बिसायख'थिया खाथियाव सफैथारबाय बिसायख'थिनि थाखाय बयनिबो हान्जायानो बिजाथि फसंनो सावरायलायगासिनो दं बेनि थाखाय बे बिसायख'थियाव बिजाथि फसंनो थाखाय जोंनि पार्टियाबो सासे मोजां बिजाथिखौ सायख'नानै हरनांगौ आरो जोंनि हान्जानिफ्रायनो बे बिजाथिखौ हरनांगौ आरो नोंथांमोनहा जाय बिजाथिखौ होगोन बे बिजाथिनि जानानै जों जयै बयबो खामानिखौ मावनांगोन दानिया नोंथांमोनहा बुंदो सोर बिजाथिखौ हरोब्ला जों बे जायगाखौ जौगाखांहोनो हागोन आरो जों गोरलैयैनो देरहाहोनो हागोन सार नै बिथाङा लाथिख' मोनसे समाव कलेजनि जिएसमोन 500 भटआव 500खौनो मोननानै बिथाङा देरहादों 5 बोसोरनि सिगां 500 भटआव 14ल' भट मोनदों बियो नङा सार बै समाव बिथांमोनहा बाख्रियानो लाथिख'मोन नाथाय गोबां रायजोफोरनि मदद मोनदोंमोन मोनसे मिटिं खुंब्लानो रोजा रोजा मानसि फैयोमोन बिनि गेजेराव बिथाङा सासे मोजां बिबुंथिगिरि जागायदो आंगोनि रायजो राजा मानगोनां मन्त्रि सार आरो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बिब' बिनानाव गैया इयाव बिदा फंबाय बुं आंनि मान सनमान जाना होगलै नोङो बिदा फंबायमोन आं फरायनाय समनिफ्रायनो रायजो राजाफोरनि गोबां मोजां खामानि मावबोदों आंनि बे गोबां रायजोफोरनि मोजां खामानि मावबोनानै आंहा गोबां गियान सोरजिबाय आरो बे आंनि मोनबोनाय रोंगौथिखौ लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव खोथा होदों बुहुमनि बयबो सुबुङानो जुदि आंखौ निमाहा खालामनानै आंखौ बे काउन्सिलनि इलेक्सननि टिकेट होहोनानै चेयारमेन जानो थाखाय खाबु होयो बुहुमनाङैनो आङो बयबो सुबुंनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो आं मोनसे खोथा होदों गेलदां आदाया आंनि खाथियाव थायोब्ला बे बिसायख'थियाव आंजों थाफायोब्ला आङो देरहाथारगोन हाय ननसेन्स बे पाब्लिक मिटिं नङा हब्रा बुंनो जिराय नोङो रायजोफोर नोंसिनि गेजेराव आरो सोरबाफोर केन्डिडेट दंबायो नामा मानगोनां मन्त्रि नोंथां आं हारसिङै सासे केन्डिडेट हिसाबै आं फोसावदों बिसायख'थियाव जुदि रायजो राजाफ्रा रावबो आंनो भट होआब्लाबो एसपि डिएसपिनो लाख रां होनो हानायनि गोहो दं आंहा आरो आंहा जाय अस्त्र गोनां केडारफोर दङ आरो बैसोरखौ भट होनानै आङो काउन्सिलनि चेयारमेनखौ जानो हागोन आरो फिंलांगनखौ आं आखायाव लानानै 50तासो भट सेन्टारखौ लाबोनो हागोन होननानै आं सानो नोंथाङाबो जिरायदो आं नोंथांमोननि गोसोनि साननायखौ गासिबो मिथिजोब्बाय सासेया जाबाय रायजो राजाफोरजों अनजाग्रा लाथिख' आरो सासेया जाबाय गुन्दा चेयारमेननि जायगाया मोनसे गुरुत्तपूर्ण बिबान आं बे जायगाखौ मोनसे समायना खालामनो सानदों बिनि थाखायनो मोजां केन्डिडेट होनानै बयजोंबो अनसायजाग्रा बयखौबो नायग्रा बे एरियाखौ जौगालु खामानि मावनो आङो मंगल मास्टारनोनो चेयारमेननि टिकेटखौ होनाय जाबाय नोंथाङा मा बुंखो नङा सार नोंथाङानो जेरैबाबो दारायनांगौ नोंथांमोनहा बिथांनि जानानै ज'यै आरो पार्टिनि जानानै खामानि मावनांगोन जोंनि पार्टिनि जानानै मंगल मास्टारखौ देरहाहोनांगौ थ'दो सार एसे नायब्ला मोजां जायोमोन नामा सार एसे नायब्ला मोजां जायोमोन नामा जाय सालानि फिसा बे मन्थ्रियालाय मंगल मास्टारनो बोरै टिकेट होनो मोनख' थांसो होमारगोन साला सुवारखौ हमनो हादों हायाखै नाथाय नों आंखौ बिब्दि बुंहोनानै इनाय खालामबाय इनाय खालामबाय नोंनि थाखाय आंनो खरस खालामबाय नोंहाथ' मेलेमानो गैया बुजाय गोजासो खथ्रानो लाथिख'सो आरो बिबुंथि होबावदों बिब' बिनानाव बबे खर'नि मेगनाव बिब' बिनानाव नुखो नोंलाय बहा बिनानाव नुखो नों बुंबाय
बिबुंथि होनो ये बिनिखायनो बुंबाय आं जे अमा फायखारिनि थाखाखौ बाहायबाय गमोन दं बे थाखा माखौ बहा थांखो बबे थाखा बबे थाखा साला बबे थाखा जानो लोंनो गैया साला बिनानावनि हाबायाव हरबाय 50,000 रां बिफोर थाखाया बहा थांखो साला बे गासिबो रांखौ मागोनासो हरनाय जादों नामा बे रांखौ मंगल मास्टारा हरदों साला सुवार साला आदा सुब होनदों आं सुब सिरि था आंहा मा जानांगौ सियारमेन जाथारनांगोन नोङो सियारमेन जाथारनांगोन औ थुदो थु आफा नों काउन्सिलनि चेयारमेन जानोसै फोरोंगिरिनि हाबाखौ मावला नङा आंहाथ' बे बोसोरनि उनावनो फोरोंगिरिनिफ्राय आजिरा लानांसिगोन बिनि उनाव आं मा खालामनो दा जेखौ मावदों बेखौनो मावगोन ओंथिखौ मिथिया नों माब्लाबा नोंनि न'खरनि संसारनि सोमोन्दै सानफेरदों अरायबो सुबुं समाजखौनो सिबिबोगासिनो दङ दाबो बेखौनो मावगोन राजखान्थियाबो समाज सिबिनायानो आइ नङा राजखान्थिया समाज सिबिनाय नङा गोदोसोमोन नाथाय दा नङा दा राजखान्थिया समाज सिबिनाय नङा दानि दिनाव राजखान्थि गेलेनोब्ला केडार नांगोन आरो केडारफोरनो हाथियार बायनानै होनांगोन दान्दिसेयावनो नंखाय बाथ्रा बुंनांगोन हेंथा जायोब्ला नांगौबा बुथारनोबो गोनां जागोन हागोन नों बुथारनो हागोन नङा माने आं बुंनो नागिरदों आं जुदि मोजाङै थायो आंखौ रावबो गाज्रि खालामनो हानाय नङा आफा नों बे लामायाव आगान होनो नाङा बिदिब्ला जों सुगै थानो हानाय नङा मिना मन्थ्रिया गावनो खावलायदों बिनि थाखायसो बियो आंनि फरायसा बिनि खावलायनायखौ लाखिथारनांगोन नों राजखान्थि गेलेयोबा गोबां मानसि फैगोन जायनि बांसिनानो दुथां गुन्दा खुनिफोर बिसिनि मोखांखौनो एसेबो नायनो हाया आफा नोङो रागा जोंनो नाङा आं थांफिननोसै नों बबाव थांनो नागिरदों मिना खोनासं नों उन्दै गथ' नंला उन्दै गथ' नङा होननानैथ' थांनो ओंखारदों नों जेबो दागि आफा आं जेबो गाज्रि हाबा मावा जाय खामानिखौ मावोब्ला नोंनि खर'आ गाहाय जागोन आं थांनोसै आफा ओइ गेदेर बिदिब्ला मा जाबावनो मन्थ्रिखौनो लोगो हमहैजेननांगौ जाबाय नामा दा साला सुवार गुन्दै सोलाग्रानि फिसा मन्थ्रिनाव थांनालाय मा जाबावनो मालाय मन्थ्रिया मंगल मास्टारनो टिकेट होबाय न बेयाव थांनालाय मा जाबावनो बिदिब्लालाय राजथावनियावनो थांनानै चिफ मिनिस्टारखौ लोगो हमहैनोसै साला सुवार लाथिख' लावख्रायानो जेबोआनो गैला बिसोरनि खाथियाव थांनानै मा जाबावनो सासेनि खाथियाव थांगोन बियो माबा मोनसे खामानि मावनो हायो सोर जाखो बेलाय बे सहरावनो थायो बियो आरो सोर प्रिंलागुम थौनो थौ होनबा थौ प्रिंलागुम गेलदां अमा बेफारि गेलदां अमा बेफारिया गासिबो लांदां जालांजोब्बाय बियो लाथिख' राजखान्थि गेलेयोनो काउन्सिलनि चेयारमेननि केन्डिडेट भट होनांगोन नङा सालाया टिकेटखौनो मोनाखिसै बिदिब्ला सोरखौ फसंथान खालामनांगोन नंगौ बै साला मंगल मास्टारनि माब्ला फसंथान खालामनो दिनै आरो गाबोननि गेजेरावनो रां होनांगोन 1,50,000 1,50,000 ओइ राङा दिहुन गेदेर ओरै फैलाय बुथाराबालानो सिगिबानो जाया होमबा थै जाम्बा डाक्टरफोरखौ नुवाखै एसे गाराय जाब्लानो केन्सार जानायनि सिगाङावनो थब दानस'नानै गारो बिखौबो दानस'नानैसो गारनांगौ राङा दिहुनदो ओरै फै गोसोआव लाखि काउन्सिलनि चेयारमेनखौ नों जाथारनांगौ इलेक्सना 1 दानल'सै नै गेदेर थाखाया न' राङा गाबोन फुंनि
2 बाजिनि सिगां पस्टमर्टेमाबो जागोन आरो रां होनानै दोनखा जाहाथे सान हाबनायनि सिगां पस्टमर्टेमाबो जायो नङाब्ला अखा नायब्लानो दावराव दावसि जागोन खुलुमबाय खुलुमनायखौ थाबैनो फोजोबदो गसाइनि खाथियाव जुदि माबाफोर बिनांगौ दंब्ला बिखादो आंनि थाखायबो बोर बिफादो आं गोबां पाप खालामबोबाय आरो दानो मोनसे पाप खालामगासिनो दं बिनि थाखायबो मोजाङैनो गसाइखौ रायसननानै होखादो सयथिबो बेनो नोंनि जोबथा खुलुमनाय खुलुमदो खुलुमदो Hei apa budak batau? Neng pingla gumna? औ नंगौ Neng tuh kasih manusia? Neng bagaimana hidup? नों राजखान्थियाव आगान होजेनदों आंहाथ' फैखानांगोन मानोना राजखान्थि बिद्दानि साखाथि फाखाथियाव आं थायो Pingla gum? Neng dah nih bini kalang? रांखौ बेसेबां लाखो बेखौ सुख'नो नाङा होनबा आइ थाफाय Tuai lagi apa pun tuai. मानि बिथांजों आथिङाव डक्टर बाबु नाथाय आंहा सन्देह दं नोंथाङा सन्देह दं होमब्लाथ' आं सानो बे थैनाया सरासनस्रा नङा मानोना बिनि गोदोनायाव दाग दं जानो हागौ बेखौ सोरबा गोदोना सेथेनानै बुथारदों जानोबो हागौ बे बोराय बैसोआव बिथाङा राजखान्थियाव ओंखारनायानो मोजां जायाखै औ नंगौ सार नोंथांखौ लोगो हमनो बायहेरायाव सानै मानसि नेगासिनो दं नोंथाङा दसे जिरायथ' आं फैगासिनो जागोन दे सार बिसोरनो नोंथांखौ नागिरनाया गेलदां अमा बेफारि नों बेवहाय माबाफोर खामानि खामानि माने नै बिथाङा जाबाय जोंहा काउन्सिलनि चेयारमेन खुलुमबाय खुलुमबाय रां होदो हरसिबो ताक दहायनो रायलायखानाय आरो मा हरदो गासिखौबो थांहोगोरलै मा हर नैबेवहाय पुरा 50,000 रां दं नोंथाङा मंगल मास्टारखौ हार्ट फेल जादों होननानै पस्टमर्टम रिपर्टआव लिरनानै हो गेलदां नङाबा नोंबो पुरा गेलदां जानांगोन जागोन जागोन नोंथां फ्रिंला गुमा बोरैबा मिथियोब्ला नोंबो पस्टमर्टम जानांगोन मिथिबाय जेबो खायलें खुयलें जानो मोननाय नङा नङाबा नोंबो गेलदां जागोन मिथिबाय मा नायबाय थाख' साला लावखाया जेबोआनो गैया थो मोनदा बाबु थांदो थां नोंथांनि साननायाबो साननो हाथावै मानोना बिथाङा सासे फोरोंगिरिमोन समाज सिबियारिमोन बिथांखौ सोर बुथारनांगौ जाखो आं पस्टमर्टेमनि रिपर्टखौ थानायावनो हरखासिगोन थांदो थां नोंथाङा थांदो मोजां बिदिब्ला ओ सार न'आव दङ ना खुलुमबाय सार गेलांबायारि सार जाय जायनो होनांगौ होबोखाजोब्बाय दा नोंथांनोबो एसे होनो होनना फैदोंमोन सार लादो बेफोरखौलाय आंनो मानो होलायनांगौ जाखो नाथाय सार मास्टारनि केसखौ
बिथां मोनदा इन्सपेक्टर साहाबा लादों आं बेखौ नायगोन मानसिया हले पुरा गेलदां थाखा फैसायाव हले लोरबां सार बे डक्टरनि पस्टमर्टम रिपर्ट बायदिब्ला बे मास्टारा पुरा स्ट्रक जानानै थैदों थिगैनो दं सार बियो लाथिख' राजखान्थियावबा गोबां थाल दं बुंदोंमोन ना सारा खुस जाया होननानै बिथाङा 50,000नि गाहायावबासो जाया राजखान्थि गेलेगोन बेबायदि बुद्धिजों जागोन गेलेनोबा एसे मोजाङै गेले बबेनिबा बन्थ'मुरा बायदि गेलेनोबा एसे मोजाङै गेलेलै नुबायबो सोलोंबायबो गोजोनपुरि थानानि सिङाव थानाय मंगल मास्टारनि सोमोनांथाव गोथै सह ओइ गिदिर हेडलाइनाव लिरदों मंगल मास्टारखौ गोदोना सिथनानै बुथारदों सोरनिबा मुं लिरदों गैया रावनिबो मुं लिराखै लिरदों काउन्सिलनि चेयारमेन हिसाबै मन्थ्रिनि फोसावनायानो बिनि थैनायनि गुबै जाहोन साबैसा पेपार फरायो आरो गासिबो पेपारानो बानायनासो लिरखायो गासिबो बेसादखौनो रांजोंसो खुगा मुथुनो हायो नोंथ' नुबोबायानो ना नंगौ मानि थाखायथ' पेपार लाबोदों फिल्म नायनायफ्रालाय मा डिस्टार्बलाय हनाया मानो बेसे मोजां मोजां सिख्ला ओंखारदों सार आं मोनसे इम्पर्टेन्ट खोथा लानानै नोंथांजों सावरायनो लुबैदों मा इम्पर्टेन्ट खोथा मंगल मास्टारनि थैनायनि जाहोनखौ लानानै मंगल मास्टारा हार्ट एटाकआव थैदों बेनोथ' सैथो नङा सार मानसिफ्रा बयबो बुंसोलायदों आरो आं जेब्ला बिनि लासखौ नायदोंमोन अब्ला बिनि गोदोनायाव मोनसे सिन नुदों बेखौ नों आरो मा गोदान सोरजिलायखो बेहा सासे फिसाजो दं जायगानि रावबो कमप्लेन खालामाखै नोंहालाय मानोथो नांगोनांगौ जाखो गांसे गांनै पेपार फरायनानै मोनदों सार बेफोर पेपारनि खोथाफ्रा रां रुफा लानानैसो लिरो आं सानदोंमोन बिथाङा काउन्सिलनि चेयारमेन केन्डिडेट फोसावजानायनि उनावनो सेटअप आरो बाहाय उनाव बुंनांगौनि दरकार गैया सार नों बावबाय नामा नोंनि मुङा मोन्दा आंनि मुङा मोन्दा नाथाय आंहा मा दाय जाखो नों दाबो मिथिया मोन्दाया मा दाय दं गेट आउट शालमन्दा सार मृणाल नों सार खौरां बिलाइयाव फरायनानै मोनदों गोजोनपुरि थानानि सिङाव थानाय मंगल मास्टार सासे मुंदांखा सुबुं थैदों थैनाया जोबोद साननो गोनां सार गोबाङानो बुंदों बिथांखौ बुथारनायसो जादों जायनि गिनायाव रावबो खुगा खेवनो हायाखै सार आरो बुथारगिरिफ्रा गोथैनि थाखाय गोजोनै दुखु फोरमायदों आरो पस्टमर्टमनि रिपर्टआव लिरदों बे हार्ट एटाकआवसो थैदों सार आं बै थानायाव थांनो जोबोद गोसो सार नोंहा मानि इन्टारेस्ट बिथाङा आंनि फोरोंगुरुमोन सार नंगौ नामा आरो फोरोंगुरुल' नङा सार आं दिनै बे महराव मोनफैनायाव बिथांनि गोबां अबदान दंमोन सार ए नंगौ बिथाङा सासे फोरोंगिरिल' नङामोन सार आंहा बिथांनि खाथियाव गोबां ऋण दंमोन बिथाङा थांना थानाय समाव आं जेबो ऋणखौनो सुख'नो हायाखिसै सार बेनिखायनो थैनायनि उनावब्लाबो बिथांनि थैनायनि मेगननि मोदैखौ बुरखांफिननानैब्लाबो बिथांनि ऋणखौ सुख'नो सानो सार आंनि खाबुआ नोंथांनि आखायावनो सार औ आंबो खोनादों बे थानायाव जोबोद गुलुं गुजुं नों बादि गोथार सत गोसोनि सासे पुलिस अफिसारनि गोनां बे थानायाव आं नोंखौ थिसनहरनायनि राहाखौ खालामसिगोन येस सार आगै मेन'का आंनि हिन्जाव एलाव होयोब्ला जबावगौमोन हिन्जाव ज्राव ज्राव मा बुंदों आपेल दाम गोसानि बिदिनो लाबोबाय था हा मिन्नाय नङा बरगयारि सार मा बरगयारि सार बेलाय बरगयारि सारा मा बेलाय फुरा नामखौ बुं जाब्रां जाख्रे बामखां बरगयारि बेसे गोदै गोथाव मुं सुमु सुमु दंना गैला माबाफोर दंना गैला 7 थाखाखौ लाबाय केसे रोजा आरो जानाय लोंनाय होबाय फ्राय 500 रांनि खोनानो मोनदों दिनै माथो गोदान मास्टार फैयोनो सोर सार बेलाय फैदों सार नोंथाङा बेजों मा दंलायो आं बेखौ मिथिया
नाथाय दिनै आं केसनि चार्जशिटखौ मोनगोन। रोबाय नोंखौ एसेल' बुद्धि नुनानै सोबाबाय। बेयो कनस्टेबलनिफ्राय दिनै जादों एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर। 12,000 साधुफोरखौ बुथारनानै पुलिस जादों। जाब्रां जाख्रेब बामखां बरगयारिजों फावथिना गेलेनानै साख्रि मावनांगौब्ला बे थानायाव गोब्राब दं। खोनादों बियो गुस्साया। आरो दोन सोर खुस्राया जिराय। आरो सोर सोर खुस्राया बे थानायाव गासैखौबो नुखाजोब्बाय। ओइ मेगन खोना नामा साला सिखाव? दानो गोग्लैबासो मोनथिगौमोन। गोग्लैनानै खर' गावबा आंनि नामाव केस होगौमोन। पुलिसफ्रा दाय जागौमोन। पुलिसफ्रा गाज्रि। मा खामानि दं थानायाव? आं असिनि खाथियाव फैदोंमोन। गोदान असिया दासिमबो जइन खालामफैयाखै। खोनादों बियो दिनै जइन जाफैगोन। मा खुरमा बायदिफोर जायो नामा? ना माबाफोर थफ्ला होनांगौ दं? नङा सार, जेबो नाङा। आंनो एसे गोनां जादोंमोन। आं बिथांनि रुमावनो जिरायथ'नोसै नामा सार? ओइ गोथौ बुंदों नोङाना थाखा फैसा गैयाब्ला केसबो गैया। जनो मोननायखाय उन्दुनो लुबैदों। बिहाव बिखुनजोनि न' बायदि मोनदों नामा? आंखौ नाय, बेखौनो बुङो बुद्धि। सोरखौबा सिटिं खालामनो होगोन, रां हो। नाथाय नैबे जाब्रां जाख्रेब बरगयारिया जायखिजाया खामानिनि थाखाय फिटिं। बिनि थाखाय आं जेब्लायबो थियारि। थेंक इउ सार। आगै मेन'का आंनि हिन्जाव। नोंहा बिनानाव दंना गैया? आंहा हिन्जाव सासेल' 7 ज'नो गोसो दं आङो। मिथिबाय? आगै मेन'का आंनि हिन्जाव, एलाव होयोब्ला जगोन आं हिन्जावखौ जाव जाव। मोदोमना ओरै बै केसा ओरैनो जायो नामा? लागाव मालिस कर'। सारा सिङाव गैया। बै लामायाव जिरायनानै थालिर जानाय अफिसारखौ लेंनानै थां। जागोन सार। सार सार हगारदो हगारदो। असि साहेबा नोंथांखौ लेंहरदों। सोर अफिसार बेलाय? गाथा गुरु सेकेन्ड अफिसारमोन दा बाबु? नङा नङा सार, असि साहेबानो। गाथा असि साहेबा बहनथ' फैब्रबख'? दानि थांनायानो सार। हा? दानि थांनाय? बे सिभिल ड्रेसाव फैनाया? औ। दानिया मा खालामबावनोलाय? मेन'का हागै आंनि हिन्जाव। बबेयाव दं नोङो? थांदो थां थां नोंसोरो गासिबो थां। सिखावफोर साला। सार सिगां बे टफिया थिक खालामनानै लाग्रो। सार नोंथाङा सिभिल ड्रेसाव फैनायखाय आं सिनायनो हायाखैमोन सार। जिराय। सार आं जिरायनो? जिरायदों। नोंथांनि मुङानो जाब्रां जाख्रेब बामखां बरगयारि ना? जिराय जिराय। मानो सिखांखो? जिराय। नोंथाङा मा बुंबाय थाखो सार? ड्रेस गाननानै फैयोब्ला एबा बुङा गाननानै फैयोबा आं बेबायदि थासारिखौ नुगौमोन नामा? बेफोर आरो मा जाखो? माने माने बुजिनो हायाखै? दादि जाय आखुखौ बाहायदों बयजोंबो मा बे सरासनस्रा मानसिजोंबो बिदि दिन्थियो? नङा सार, खोमायाव हमनानै बुंदों। बेफोर जेब्लायबो जानो हाया। नङा बेफोरखौ दोनदो सार। बेफोरथ' माहि न'। नंखाय बाथ्रा बुं। बेफोर थालिर जौवा ड्रेसनि थाखाय, हाथियारनि थाखाय ना मानसिफ्रा नोंखौ गियो, गिनानै दंथ्रोयो? बेफोरनो जाबाय गोहोनि नंखाय बाहायनाय। फै आंजों फै।
बेनो पुलिस स्टेशननि थासारिया फैनानै गुबुन मानसिया जिरायफैगोन सोरबा बुंगोन बे जायगायाव सोरबा सोद्रोम मानसि थायो से पुलिसनि खाथियाव मानसिया जेब्ला फैयो एबा फैनो गोनां जायो खैफोदनिफ्राय रैखा मोननो आरो मानसिया लोमजायोब्ला डाक्टारनि खाथियाव थाङो हस्पिटालाव पुलिस स्टेशन आरो हस्पिटाल मोननैनि गेजेराव जेबो फारागथि गैया मोनसे थाना मोनसे हस्पिटाल मोननैबो समाज सिबियारि फसंथान साखोन सिखोन थानायाथ' गोजाननि बाथ्रा सिगाङाव नांग्रोगौ थासारि मोनसे हस्पिटाला जेरै साखोन सिखोन जानांगौ मोनसे पुलिस स्टेशनाबो बेबायदिनो जानांगौ गसं गसं आंनि बिबुंथि खोनासंदों लाजियाखिसै ओइ दानो फोसाब नोंथांनि मुङानो मोनदा येस सार साब इन्सपेक्टर येस सार फै आंजों मेन'का आंनि जिउनि मेन'का आंनि अनजालि सना गावदां ओजों फैलाय आंनि खर'आव दै लोंफै खर'आव मेन'का अनजालि खर'आव दै लोंफै मा जादों नोंहा मा जादों मा जानो जा जानांगौ गासिबो जाजोब्बाय अफिसार गोदान फैदों कुस्तु सब बन्द नों बाक्सुखौल' लाबोदो मानो नों मोनसे खामानि मावदो नोमा नोम्फानि न'आव थांफिनदो मा नोंखौ हारसिं दोननानै मानो आरे बाप आं नोंखौ सिनाया नों हारसिं थायोब्लादि मा खालामगोन हे गसाइ जा खालामो गासिबो थाखा फैसायासो खालामो थाखा फैसा गैयाबा बे देहा सोलेर गासैबो गुसु जालांजोबो थानायावदि गोदान असे फैदों बे जेबो गुसु जाया नामा मा बुंखो नों खुस बियो जेबो खुसथ' जायानो आरो गुबुनखौबो जानो होनाय नङा मा गोदान असेया हाबा जायाखै मा नों थांनो गोसो नामा थै नोंबो मादि बुङो बाथ्रा बुंनायावथ' बेबायदिनो बुंजाथाव गासिबो आमिर सालाखौ नायबाथ' बैसो राहाबनाय बायदि नुयो केरेक्टार नस्थ' ओंखायनो हाबा जायाखै मा बे साला सार नोंथांमोन बायदि पुलिस अफिसार थासेयावबो दिनै थानाय बेबायदि थासारियाव सार मोनसे फसंथाना बिनि गाहाय बिबानगिरिनि आखल आखुनि सायाव सोनारनानै बै फसंथाननि आसार खान्थिया सोलियो सार जों बे थानायाव गासै 7 अफिसार दङ बिनि गेजेराव आंबो सासे बिनि अनगायैबो आंनि मुङा मोनदा बेवहायलाय माथो जाखो सार आंखौ बुङो बेदर गोसोम आंनि बिमाया बर' आरो आफाया सावथाल बिनि थाखायनो आंखौ बे थानायाव आंनि बाथ्रा बुंनो हानायनि गोहोआनो लोरबां न'मोनदा बे गोरोन्थि साननाय सार आं मिथिगौ नोंथाङा आंखौ गोबां बुंनो हागोन नाथाय मोनसेल' खोथा सानसे सावथाल आरो बर'जों दाङाबाजि जानाय समाव आं गिनानै अफिसखौनो सानथामसो खालामनो हायाखैमोन नाथाय बेवहाय रावबो आंखौ जेबो बुङाखैमोन जानो हागौ बियो आंनि गोसोनि लोरबांथि आं जोबोद गिदोंमोन नाथाय बियो अननाय खानाय गैयै मोगथां सार मोनदा नोंथाङा सासे स्रां गोसोनि मानसि आच्छा मोनदा मंगल मास्टारनि केसनि बिबानगिरिया सोरमोन आंनोमोन सार नोंथाङानोमोन येस सार आच्छा नोंथाङा बिथांनि थैनायनि सोमोन्दै मा मिथिगौ आं मिथिगौ हस्पिटालनि पस्टमर्टमनि रिपर्टनि बायदिब्ला बिथांनि थैनाया सरासनस्रा मंगल मास्टार थैनायनि जाहोनखौ लानानै थानायाव रावबो कमप्लेन होफैयाखैमोन गैया सार रावबो होफैयाखै जुदि रावबो कमप्लेन होफैयाब्ला आं मा खालामनो नाथाय आं खौरां बिलाइयाव मोनदोंमोन बिनि थैनाया जोबोद सोमोनांथाव सार थैनाया सोमोनांथावब्लाबो जुदि रावबो कमप्लेन होफैथाराब्ला आंलाय माथो खालामनो आं खोनादों बेहा सासे फिसाजो दंमोन बियो जेबो कमप्लेन होफैयाखै गैया सार नाथाय मानो बुंनायसाय हिन्जावसाया जेब्लाबो मेथाइ खननाय मोसानाय आरो बावथिना दिन्थिनानैनो गोदोफबनानै थायो केसनि फारसे बियो जेबो खोमाखौनो होआ नोंथांखौ नाथाय आं सिनायनो हायाखिसै आंनि मुङा रिनाल बसुमतारी गोजोनपुरि थानानि गोदान उसि आंनि खाथियाव मानो नों मंगल मास्टारनि फिसाजो नङा होमबा मोनसे समाव बे मुंखौ लानानैनो देरगाखाङोमोन नाथाय दा खोनाबानो बागदावखाङो मानो नै दा नोंदि फैदों आरो उल्टां फाल्टां गोबां माबा माबि सोंबावगोन आरो लासैनो रांबो बिगोन नाथाय आंहा रां होनो हानायनि जेबो गोहोआनो गैया आं उन्दै गथ'फोरखौ
मेथाइ खननो आरो मोसानो फोरोङो। आंनि रां खामायनाया जोबोद एसेल'। बेजोंनो आं थोब्ले माब्ले सोलियो। नाङा, आं नोंनाव जेबो उल्टा फाल्टा सोंथि सोङा आरो रांबो बिनाय नङा। आं मोनसेल' खोथा नोंनिफ्राय मिथिनो लुबैयो। गोबाङानो बुंदों नोंसिनि बिफानि थैनाया जोबोद साननो गोनां। बेफोरबायदि मिथिसेयावबो जेरावबो मुभ खालामाखै मानो? मुभ खालामबा मा आं आंनि आफाखौ मोनफिनगोन? नङा, मोननायाथ' मोनफिननाय नङा। नाथाय सोरबाया जुदि बेखौ बुथारमारदोंब्ला बुथारग्राया साजा मोनगोन। साजाखौ सोर होगोन? आयेना होगोन। आयेन। नोंथाङाथ' सासे आयेनगिरि। आयेनखौ जुदि गावनि गिदिं लामायाव गिदिंहोआलासिनो ससेयावनो हेंथा सोमजिहोयो, होबथाजायो, अब्लानो सरासनस्रा रायजो राजानि गोसोआव बे आयेननि फारसे फोथायनाय थाहैया। सानफ्रामबो रादाब खौरां बिलाइ बेखेवबानो बुहुमनाङैनो खमैबाबो साब्रै साबा बुथारजानायनि खौरां मोनो। बुंदो दानिया सानफ्रामबो रादाब खौरां बिलाइयाव साबेसे जिउ जोबजासे जोबथेजानाय आरो फासि होजानाय खोनानो मोनो। बिदिब्ला रायजो राजाया माबोरै आयेननि फारसे फोथायनाय थाहैनो? नाथाय आंनि आफानि थैनायनि सोमोन्दै बुरखांनो हरखाब गोसोखांखो नोंथाङालाय? मोनसे समाव आंनि आफायाबो बे सहरावनो फिसा फिसौनि साख्रि मावोमोन। आं नोंनि नोमफानि फरायसा। आं मेट्रिकनि जोबथा आनजादनि केन्डिडेट। आफाया जोबोद गोरिबमोन। आनजादनि फिसखौबो होनो हानायनि गोहो गैयामोन। सार, आं फर्म फिल आप खालामगौमोन, नाथाय राङानो गैया। आनजादखौ होला माने नोंनि नोमफाया मा खामानि मावो? सार, पियननि साख्रि मावोमोन, साख्रियाबो थांबाय। खैफोदाव गोग्लैबाय। बयनोबो होयै होयैनो आंनावबो जा दंमोन बेबो जोबजोब्बाय। सार, आं मा खालामबावनो? गाबनो नाङा, गाबनो नाङा, गासिबो जाजोबगोन। रन्जन, मानोमोन सार? नैबे आंनि घड़ीखौ दखानाव फाननानै रांखौ लानानै फैलाय नों। जागोन सार। जासिगोन। नों फर्म फिलआपनि थाखाय जेबो जिंगासिनो नांला। आनजादखौ होनो मोनगोन। थांदो, थांदो। बे ऋणखौ सुख'नो फैदों? नंगौ। जेब्ला बिथाङा थांना थानाय समाव आं जेब्ला साख्रिनि सिगां बेथन मोनजेनो अब्लानो आं बिथांनि खाथियाव सानसे फैदोंमोन। नोंथाङा माबाफोर केस? नङा सार, आंनि मुङा मृणाल। मृणाल? औ सार, नोंथाङा आंखौ गोसोआव थानाय नंला, नाथाय नोंथाङा आंनि थाखाय जाय हाबाखौ मावनानै होबोदों नोंथांनि मावनाय जिउआव जोबोद गोरलै हाबा। आं मा मावा आंहा गोसोआवनो गैला। आं मा मावामोन नोंनो बुंलाय। सार, आंखौ नोंथां बुंनो नाङा। आं नोंनि फरायसा। आं जेब्ला रांनि आंखालाव मेट्रिक आनजादनि फर्म फिलआपनि फिसखौ होनो हायाखैमोन, सारा नोंथांनि घड़ीखौ फाननानै आंनि फर्म फिलआपनि फिसखौ होदोंमोन। हो? नों? औ नंगौ सार, आं साख्रि मोनबाय सार। साख्रिनि बेथन मोनजेननाय रांजों आं नोंथांनो घड़ी गंसे बायना लाबोदों सार। मा? घड़ीजों ऋणखौ सुख'नो फैदों? नङा सार। घड़ीखौ दासिमबो बायनाय जायाखिसै। हुदा जालांबाय। सानखौ नायनानैनो समखौ हमनो हायो। बिथांनि गेदेमा दिन्थिसंनि खाथियाव लाजिनांनानै गंस्रिनानैनो ओंखारफिननो गोनां जादोंमोन। आफाया नोंथांनि थाखायल' मावाखै। आं दि बिनि सासेल' फिसाजो। थेवब्लाबो जोंनि सोमोन्दोआ फोरोंगिरि आरो फरायसा बायदिमोन। बे सहराव गोबां मानसि फैयो, नोंथां बायदिनो सोंफैयो, बुंफैयो। बिनि थाखायनो नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय। नाथाय नोंथाङा आफा थैनायनि सोमोन्दै बुरखांनो सानदों। नोंथाङा बे सहराव गोदान जानो हागौ। बे सहरनि जेबोखौनो मिथिया। खनसे सहरखौ गिदिंनानै फैग्रो। आदा फैसाया। मारै फैसा? थावनि दाम नांगौ नोंनो। बे गारिया फेंग्रा गंसे मिन्थिया नामा?
샤라 프린라고리 만시 오시냐 그냥 프린라고리 만시 그래 샤라그라 샤라 헤이 필라고 마마 타우니 패시 하나 나마 흔하나 오베 고로 홀라는 비바타고 웅너 피등 능아 필라고 마마 베라이즈 리라잖아 마 샤라 하이 헤이 히야 헤이 히야 야 헤이 야 헤이 헤이 히야 헤야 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 갈세마벌 Guru, थानायाव गोदान असि फैबाय पेट्रल पाम्पआव थाव सोनो थांनायाव जोंखौ असिया बुना हरदों 어시야 문화 호르등? 넘치니 모두 아카야 내면 악리 모두 아카야 나이. Guru, 어시야 포스트모템 자식은 थानायाव थांगोन. आदसा मोनदा नों थानायाव फैनायनि उनाव फिनलागुमनि हेंथायै थानायाव रावबो कमप्लेन लाना फैयाखै गैया सार फैयाखै आदसा नों फिनलागुमनि सोमोन्दै मा मिथिगौ सार प्रिनलागुमनि सोमोन्दै आंहा मिथिनायनि सुजुगानो फैयाखै मानो सार नोंथाङा जेबो साननो नाङा आं फैनायनि उननिफ्रायनो नोंथांनि मासियाव जायफोरखौ जिरायनाय नुबोदोंमोन बुंनोनो लाजिनाय मोनो बिथांमोना बांसिनानो प्रिनलागुमजों लोगो जानानै खामानि मावो मोनदा येस सार आं फिनलागुमखौ जोबोद नायनो गोसो नोंथाङा आंनो फ्रिंलागुम नोंथाङा जायखौ नायनो हास्थायदों मोनदा नों बाहेरायाव थांथ' जागोन सार नोंथांजों बेनो गिबि नुजेनलायनायथ' धान्दाबाजिनि खोथा दं 2 नम्बर लाइननि खोथा दं रावबो खाथियाव थाहैनाय मोजां नोंथाङा एसे गरम आं मिन्थिबाय जों सानैनिबो धान्दाया मोनसेयानो नोंथाङाबो आं बादिनो मानसिफोरनि सिपिनिफ्राय 100 रां लानानै गावनि सिपियाव सोनानै लायो गरमखौ बारा खालामब्ला थाखानि लिंकखौ बारा खालामब्ला राङा बारा ओंखारो नोंथाङा गरम बांसिन रांनि लिंकआबो बांसिन बेनिखायनो आंनो रांखौ बांसिन लानानै फैदों ओइ आवगय बे मासियाव जिरायग्राफोरनो 50,000 रां होयोमोन दिनै नोंथांनो गांसे होगोन दिनै मोनसे बान्डिल होगोन बेबायदि रांखौ दाननि 1 खालारावनो मोनगोन बिनि अनगायैबो बोसोरनि बैसागु दमासिनि आरो फुजानि गोजां बोथोरनि गाननाय जोमनाय जाग्रा लोंग्रा ना बेदर सम सम नांगौब्ला बुंब्लानो होफैगोन आरो बिनिफ्रायबो गोबां दंबावो नोंथांनि खैफोद आफोद बिदा बिनानावनि फरायनाय लोमजानाय साजानाय लेखा फिसायाव लिरनानै हो खबरखौ होमब्लानो मोनगोन आंनि धान्दायाव माब्लाबाबो आखाइ दाखो आं सानसे समाव बे आखाइजों पुलिस एकाडेमिनिफ्राय सार्टिफिकेटखौ लादोंमोन आं नोंजों बे आखाइखौ मिलायनो हाया फ्रिंलागुम बिनिफ्राय खालाम दानो खालां असी आंहानो खाफाल गैया बे सहराव बेनि सिगां आंनि जिउनि सिगां गसाइनि समय लानानै बुङो बेनि सिगां
आंनि सिगाङाव बेफोरबायदि खोथा बुंनाया बेनो सिगां वासार सैमानि फिसा आंनावबो दसेबो थाना ओंखारलां बे नोंनि राङा लानानै खालां आंजों मोखांजों मोखां मा बुंखो बिनिफ्राय दानो खालां आंनि मुङा फिंलागुम बेयो गोजोनपुरि थाना बेयो जोंनि थाना आफानि थाना खोथाखौ गोसोआव लाखि असे जेब्ला नों बिनिफ्राय ट्रेन्सफार जागोन नोंबो असे जानानै थानो मोननाय नङा अब्लानो लोगो हमफिनगोन फैबाय सार आंनि साख्रि जिउआव आं माब्लाबाबो आंनि नैबे आगदा आखाइजों सिलुट खालामफेराखैमोन आं जेब्ला नैबे बैसोआव आफाया दावहारु महरै न'आव गिदिंबोफिनदोंमोन अब्ला आफाखौ नैबे आगदा आखाइजों सिलुट खालामदोंमोन दावहारु महरै आफानि आगसि आखाइनि जाय आखान्थिनि बोलोखौ नुदोंमोन नोंथांखौबो दिनै सासे गोख्रों आखान्थिनि मानसि बादि नुदों सार मंगल मास्टारनि थैनायनि खौरांखौ नोंथाङा आंनाव सोंदोंमोन आं गोसो जानानै नोंथांनो खोन्थायाखैमोन मानोना आं सानदोंमोन नोंथाङाबो जोंनि आवगायनि अफिसारफोर बायदिनो सासे आं सानदोंमोन नोंथाङाबो मंगल मास्टारनि थैनायनि जाहोनखौ लानानैनो बेफोरबायदि फैसानि धान्दा खालामगोन बेफोर आंनिनो गोरोन्थि गोसोनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो सार जेबो नङा इट्स अके जिराय सार मंगल मास्टारनि पस्टमर्टमनि रिपर्टनि बायदि मंगल मास्टारा थैदों हार्ट फेल जानानै नाथाय आंनि आन्दासाव बिखौ सोरबा बुथारनायसो जादों मा जानो थानो हागौ बुंनायसाय बिनि गुबै जाहोना जादों काउन्सिलनि चेयारमेननि थाखाय मन्थ्रिया पार्टिनि जानानै नमिनेसन होनायनि थाखाय बिनि उनाव जाय दिनाव मन्थ्रिया चेयारमेनखौ फोसावलांदों बिनि अखानायैनो मंगल मास्टारखौ बुथारनाय जादोंमोन आंनि आन्दासाव बेखौ बुथारदों बै फिंलागुमा आरो बेखौ बुथारनायनि बुद्धि होगिरिया दानि काउन्सिलनि चेयारमेननि बुद्धि फोरोंगिरि गेललां गयारि आरो दानि चेयारमेन एरेस्ट खालामनो नागिरदोंमोन गुबैयै बियो सासे जोबोर गाज्रि मानसिमा नाथाय बेजोंदि लोगोआव थाफायो गेलदां गयारि नाथाय बियो सासे जोबोर मोजां मानसि आरो जोबोर भद्र नों माबोरै मिथिखो सार आं बे थानायाव गोबाव समनिफ्रायनो दंथ बियो जाबाय सासे बेफारि मानसि जेबो उनिस बिस गैया साखोन सिखोन आरो गोसोआबो दाउब' बायदि गुफुर बिथाङानो नोंथांजों माबा मोनसे बाथ्रा रायलायनो नागिरदों थानानि सोमोन्दै माबा मोनसे खोथा स्रोदै खोन्थाखुमारनो नागिरदों बिदिब्लाथ' थांथारनांगोन नों थाथ' आं फैगासिनो दं सार फैदो सार सार जिरायदो बिसिनायाव जिरायदो आंखौ गाज्रि दा मोनथारसैलै सार आंनि सायाव जेबो दा सानथारसै आं फिसा फिसौ बिजनेस खालामनानैसो जायो अमानि फायखारि मावगासिनो दं सारा जिरायोबा आं एसे मोजां मोनगौमोन आं जिराया जिरायदो सार बियो सासे जोबोर मोजां मानसि सार बिनियाव जेबो उनिस बिस गैथारा सार जिरायदो सार लेखाबो होफैदो सारा जिरायाब्ला आं बोरै होफैनो गासैबो रेडि खाजोबसै सार नोंथांजों मोनसे गोनां बाथ्रा दंमोन नोंथांजों मोनसे गोनां बाथ्रा दं मा बाथ्रा बुंलाय सार सासे सिख्ला कलेजाव फरायो बिखौ लानानैनो थानायाव केस होआखै होनाय जायाखै सार नोंथांनाव सोंनानैसो होनो होननानै सानदोंमोन आं हिनजावसाया बहा दं दं न'आवनो दं ओइ ओरै फैनायसाय ओरै फै खुलुम सारखौ खुलुम
बेवहायनो जिरायथ' जिराय बेवहायनो जिराय सारा हरैजाय थुनाय सार फै सार सार आदै सार आंखौ निमाहा होदो सार नांगौबा खनसे सोबाबाव सार थेवबो थानायाव लांनाङा सार थानायाव लांनाङा सार Bastard! Sar, ang dinibindi kalam Sar. Nimaha hodo Sar. 아이들 사 니마 됐다 날 못하죠 सैमानि फिसावसि साला द' सेस खालामजोबनानै होबाय आंखौ एसे समायना दाउथु फिसा होनायखौबो हमनो गोसो जायाखिसै आइलै ओइ खोनाबाय खोनासंलाय बे सालाखौ आङो बदलि खालामथारगोन बे सालाखौ सोरगोफुरियाव फाथायहरगोन आङो थांनि र' आं गेलदांखौ लोगो लानो फ्रिंलागुम ओइ फ्रिंलागुम गासैबो गेलदां जाजोब्बाय मंगल मास्टारनि फिसाजोखौ लानानै असिया गोदानै केसखौ बुरखांफिनदों मा खालामनांगौ बुथारनांगौ माखौ गिना हिन्जाव मानसिखौ पस्ट मर्टेम खालामा आं हिन्जाव मानसिखौ पस्ट मर्टेम खालामनायाव जेबो देरगानाय गैया मोस्रोम मासे बुथारनाय आरो बेखौ बुथारनाय बाथ्राया एखेयानो थैद नोंसोर थां जाहाथे बियो मानसिफोरनो मोखां देखायनो हाया बिनि इज्जतखौ फोजोबनानै फै लोगोफोरखौ लांफा थां लोगोफोरखौ लांफा ओइ नोंसोर रिंलागमनि मानसि जोङो
लस गैला बिनि बुथारजानाय थाखा फैसाखौ आं होजोबगोन जोंनि थाखाय बेयो मोजांसो जादों बुथारनायनि दायाव बियो फासि होजासिगोन फासि आरो मन्थ्रिखौ बुंनानै असिखौ थाबैनो ट्रेन्सफार खालामहोगोन असिया ट्रेन्सफार जानाय नङा असिया बे जायगायावनो थागोन बेजों आंहा गोबां हिसाब खिथाब दं मीना नों बुथारबाय नंगौ इसिबां गोरलैयैनो बुंनो हाबाय सैथो खोथाखौ गोरलैयैनो बुंनो हायो नंखाय बाथ्रा बुंनोब्लासो सानहाबनानै बुंनो गोनां जायो गोबां समाव थाबथानोबो गोनां जायो कर्टआव थांनानैबो बिदिनो बुंगोन औ बिदिनो बुंगोन बिदि बुङोब्ला बिनि फिथाइया मा जागोन मिथिगौ औ मिथिगौ फासि माने कर्टआ राय होब्लानो फासि अब्लानो आंनि गासिबो लामा आन्दायहोजानाय जिउआ आरो बिब्दि जानांनाय नंला नाथाय आं नोंनि नोमफा थैनायनि बुथारगिरिफोरखौ नायगिरनो नाजादोंमोन बे समावनो नोंनि बेबायदि मावनाया आंनि थाखाय मोनसे हेंथा सोमजिनाय जायाखै आं जुदि गुबुन खोथा बुङो आं आंनि आफा थैनायखौ बावलांनो नाजाबायमोन गासिबो आंनि जिउआ सोलिनो गोरलै जालांहांबायमोन आंनि जिउआ खोमसिनिफ्राय एसे सोराङाव फैफिनहांबायमोन बे समावनो नों आंनि जिउखौ आरो खोमसि हाखराव गोलैसिन होलांबाय आं जेब्ला आइनिफ्राय गोजानाव थानो नाजादोंमोन बिसोरो गासैबो बावलांजोब्बायमोन नों दिनै आइनखौ बोखांफिननो थांनानै आंखौ होसोनोसो थिनहरफिनबाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जालांजोबदों दिनै नोंनि थाखायनो बेनो आंनि बान्था नाथाय नों बेबायदि थैजों दुगैयालासिनो आंनि खाथियाव फैनायमोनब्ला आंखौ बुंनो हागौमोन आइनि हेफाजाब लानो हागौमोन बेफोरबायदि खामानिखौ गावनि आखाइजोंनो आं आइनखौ आंनि आखाइजों दिखांनानै लायालासिनो गुबुननि आखाइयाव बोलि जानानै फोल्ला फोथाव गाननाय जोमनायजों थैजों दुगैनाय देहाखौ लानानै नोंनि खाथियाव फैनायमोनब्ला नों मोजां मोनगौमोन नङाना सासेबो फिसा जानानैबो आं मानो मंगल मास्टारनि जानानै थानायाव थाङाखैमोन नों जुदि हिन्जाव माहारि जानायमोनब्ला बुजिनो हागौमोन आंहादि बेसेबां दुखु जारला आरो खस्थ' मोननांदों आरो आंनाव जेबो सोंथि सोंनो नांला आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि आं सासे बयजोंबो मुगैजानाय गाज्रि हिन्जाव होननानै रादाबाव खौरां बिलाइयाव दा ओंखारदों होननानैनो बे खामानिखौ मावदोंमोन मोन्दा आं जेनबाय आं जेनसिगोन आं जेबोखौनो खालामनो हायाखिसै आं जेनबाय सार दावहाथिलियाव गोबां खैफोद आफोद जायो गोसो बायब्लानो जानाय नङा सार बे जुदि कर्टआव गासैबो सिमान जायोब्ला बिदिब्लाथ' बे पानिशमेन्ट मोनथारगोन मोन्दा सार आं हमनो हाबाय बेखौ बुथाराब्ला बेहा जेबो राहा गैलामोन सासे मानसिनि थाखाय मोन्दा बिदिब्लाथ' सासे मानसिया गावनि जिउखौ रैखा खालामनायनिबो मोन्थाय दङ आं जुदि आंनि जिउखौ रैखा खालामनो आं जुदि आंनि हाथियारजों सोरखौबा गुलि खालामोब्ला आं साजा मोनगोन बिदिब्लाथ' जानाय नङा सार आइना मा गरन्थ लायो जों बेखौसो नायग्रोनांगोन मोन्दा खनसे जाना थांबाय थाय आरो जेबोआनो थानाय नङा बेनि सिगांनो जों बेखौ हमथानांगोन इयर अनार जाय हिन्जावा बेद्राय मुंनि सासे सेंग्राखौ सिथारनानै
बिजिरसालिनि फानजारियाव गसंनानै दङ। बेयो जाबाय मुंदांखा समाज सिबियारि गोजोनफुरि थानानि सिङाव थानाय सोरां हाइस्कुलनि फोरोंगिरि मंगल मास्टारनि सासेल' फिसाजो। बाथ्रा फान्दायाव दङ लाइ होब्ला लाफा खायो। मंगल मास्टारा फोरोंनाय आरो समाज सिबिनायावनो गोदोनानै थायोमोन। सरासनस्रा बेफोरबायदि सुबुङा न'खरनि सोमोन्दै न'खरखौ बेंनो गोसो गैयै जालाङो इयर अनार। बिथाङाबो बेबायदिनो जालांदोंमोन। मंगल मास्टारनि बेबायदि लोरबांथिनि खाबु लानानैनो बिनि फिसाजोआबो जालांदोंमोन आब्रुथि गैयै। अरायबो जेब्लाबो खननाय मोसानाय रंजा बाजाजोंनो गोदोनानै थायोमोन। लासिं सिं बाथ्रा। माब्लाबा माब्लाबा बेखौ लामा सामायावबो खननाय आरो मोसानायबो नुयोमोन। बिनि सोमोन्दै बिजों सोनारनानै थानाय माखासे मानसिफोरनाव सोंनानै नायबावोब्ला बिनि सोमोन्दै आरो गोबां मिथिनो मोनबावगोन इयर अनार। मानसिफ्रा बुंसोलायो बियो सासे कलगार। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बिफा थैनाय समावबो बियो न'आवनो गैयामोन इयर अनार। बिफा थैनायनि थाखाय बिहा जेबो दुखुबो गैयामोन आरो माब्लाबाबो रावबो बेखौ दुखु जानायबो नुफेराखैमोन इयर अनार। बेफोरखौ लानानैनो जायगानि रायजो राजाफ्रा जायोमोन जोबोद दुखु। बिनि बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ नुनानै हेंथा होनो थांदोंमोन सासे सांग्रां सेंग्रा आरो माखासे बेनि लोगोफोर। बेद्राय दैमारिया बिनि गाज्रि हुदाफोरखौ गारनो थाखाय सिङाव हाबनानै जेब्ला बेखौ खावलायो आरो जायगायावनो नारा नाथा जानानै बेद्रायखौ बियो दानथारो इयर अनार। सास केसेस बेबायदि केसखौ आथिखालाव सारा गोबां मोनबोबाय जानो हागौ। आंबो दिनै नोंथांनि सेराव बे केसनि थार बिजिरनायखौ नेनानै थाबाय। डेट्स अल इयर अनार। दासिमबो बे बिजिरसालियाव दायनिगिरि मिनानि जानानै रावबो सुबुङा एबा रावबो उखिला जेबो बुङाखै। दिनै बिनि जानानै रावबो सुबुङा जेबो बुंनाय नंलिया नामा? इयर अनार, आंखौ दिनै जोबोद हांख्रायनानै दानि गोजोनपुरि थानानि असिया दायनिगिरि मिनानि जानानै फंनैसो बुंनो खावलायदों। नाथाय सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्ला जों उखिल जाब्लाबो जोंबो मानसिसो, जोंहाबो साननाय दं। आं दा जा केसखौ स्टाडि खालामनानै मोनदों मिनानि जानानै बुंनांगौ आंहा जेबो गैया। बेद्रायखौ बुथारनायनि दायाव मिनाया जिउ साजा मोननायानो गोनां। सासे मानसि बुथारनायनि दाया जिउ जोबजासे जोबथे जानाय एबा फासि। गोख्रों रोंगौथि गोनां बिजिरगिरिनि खाथियाव आंनि मोनसे खावलायनाय, बे गासैबो साजाखौ जाबसिननानै नोंथाङा जा खालामो बेखौनो मावदो। डेट्स अल इयर अनार। उखिल, बे खोथाखौ बुंनो थाखाय आंखौ बुंलाबाखै। बे बाथ्रा खेबस'नि थाखाय नोंखौ बे कर्टआवनो गुलिखौ होनां। अर्डार। नो अर्डार सार। नोंथाङा दिनै बे उखिलखौ आंनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हानाय नङा। असि साहाब, नोंथांनि थिउरियाखौ सिगाङावबो आंनि खोमायाव हाबफैदोंमोन। दिस इज कर्ट। नोंथाङा पिस्तलखौ बोख्लाय, नङाब्ला कर्टआव गसंनानै थानाय सिकिउरिटिफोरखौ नोंथांखौ गुलि खालामनो थाखाय अर्डार होनाय जागोन। पिस्तला बोख्लाय। इयर अनार, नै दानिसो असि साहाबा पिस्तल दिन्थिनानै जाय जाथायखौ दिन्थिबाय बियो जादोंमोन मोनसे आबुं साजायनाय भावथिना। नोंथाङाबो थांदो आरो नोंथांमोनाबो जिरायफिनजोबदो। हर सिङाव सासे असिया उखिलखौ बुथारनो सिगिदों, बिनि खर'आव पिस्तल फाथिदों। बिनि थाखायनो नोंथाङा बिजिरगिरिनि मासियाव जिरायनानैबो लोरबां जालांदोंमोन आरो आंनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय असिखौ गुलि खालामनो थाखाय बिथोन होदों। आं सानो नोंथांजोंबो बेफोरबायदि जाथाया जानायमोनब्ला असिखौ गुलि नांजानानै बेयाव गोग्लैसोनानैसो थानाय नुनो मोनगौमोन। इयर अनार, गासैबो आयेननि गेजेरावनो मोनसे बाथ्रा दङ। बे बाथ्रायानो सुबुं मोनथाय आरो बे सुबुं मोनथाय आयेनाव बुहुमाव जोनोम जानायनि उनावनो सासे मानसिया थांनानै थानायनि मोनथायखौ मोनो। बे मोनथायखौ बिथा खालामनानै साफ्रोमबो मानसिनाव गाव गावखौ रैखा खालामनायनि गुदि मोनथायखौ मोनो। इयर अनार, आंथ' सिमान जायो बे सिख्लाया बेद्रायखौ बुथारदों, नाथाय मा जाहोनाव माब्रै बियो बुथारखो जों बेखौ मिथिग्रोनांगोन। बेनो जादोंमोन गुबै जाथाया। राहा गैयै जानानै गावखौ रैखा खालामनो थाखाय बुथारनांदोंमोन मिनाया बै सानाव। दानिया गाहाय बिजिरगिरिनि खाथियाव मोनसे खावलायनाय, सुबुं मोनथाय खान्थिनि सायाव साननानै सिन्था खालामनानै सासे मानसिया गावखौ रैखा खालामनायनि मोनथायखौ बिथा खालामनानै
गाहाय बिजिरगिरिया बिजिरनानै रायखौ होदो। सुबुं मोनथाय आयेननि सायाव सोनारनानै बे बिजिरसालिया मिनाखौ दाय गैया होननानै उदां खालामनानै होनाय जाबाय। आइ फिंलागुमनि मानसिफ्रा फैनानै नोंसिनि न'खरनि गासैबो जिनिसफोरखौ गारसावनानै न'खौ थाला होनानै गालांदों आरो बुंलांबावदों नों बे जायगायाव थायोब्ला जोंखौ गासैबो बुथारजोबगोन। नों बे जायगाखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांदो। मा? आं आंनि जोनोम जायगा आइ आफानि न' बां गासैखौबो नागारनानै थांनोसै। बिनानाव नोंनि थाखाय जों गासिबो खैफोदाव गोलैनांगौ। नों बेखौ लुबैयो? नोंनि नोमफाया सासे मोजां मानसिमोन। बियो थांनानै थानायमोनब्ला बेफोरबायदि जाथाया जानायमोनब्ला बियो माब्लाबानो न' गारनानै थांसिगौमोन। औ थांसिगौमोन। नोंनि थाखाय बे गामिया खैफोदाव गोलैनो मोना। थां थां दानो ओंखारलां। मा? आं बे गामिखौ गारनानै थांनांसिगोन? औ दानो ओंखारलां। बे गामिया नोंनि थाखाय खैफोदाव गोलैनो मोना। नों दानो ओंखारलां। नों बे न'आव थानो मोना। दानो ओंखारलां। आरो बेयाव थानो मोनला। मिना मिना नों बेवहाय थांनानै थानो थाखायथ' जेबो राहायानो गैला। गावखौनो फोजोबनानै लागोन। गावखौनो फोजोबना लानो? नांगौबा गावखौनो फोजोबनानै लानाय बायदि। गाज्रिसिन फावखौ जेब्ला मानसिया मावनो गोनां जायो जेब्ला सासे मानसिया बिनि थांनानै थानायनि लामायाव संसारनि रावखौबो आंगोनि खालामनानै लानो हाया, आंगोनि गंसे न' थानानैबो थानो जायगा मोना। नोंहा मा बिब्दिनो जादों? नंगौ, उन्दै समावनो आइ गोमाजादों। देरनानै जेब्ला आफाखौबो गोमाजायो अब्लानो गासिबो गोमालांजोब्बाय। रैखानि थाखाय बुथारनांबाय। सानदोंमोन फासि जागोन, अब्लानो गासिबो गोमालांजानाय जिउनिफ्राय उदां मोनगोन। बेनिफ्रायबो नों बख'नानै लाबोबाय। सानदोंमोन मोजाङानो जासिगोन आरो संसारखौ गोदानै जागायफिननो। जेब्ला फैफिननानै नुफैयो प्रेम नांगौनि मानसिफ्रा फैनानै न'खौ थाला होनानै थाङो। गासिबो लाइ लथर गारस्रावजोबलांदों आरो बुंबावलांदों आंखौ सोरबा जायगा होयोबा बेखौबो बुथारगोन। जायनि खाथियाव आं उन्दै समनिफ्रायनो देरबोदों। बिसोरबो अननाय गैयै गोसोजों बुंबाय दानो बिनिफ्राय ओंखारलां होननानै। दानिया नोंथाङानो बुंदो बे बेसेबांबा गुवार बुहुमाव
आंनि थाखाय बबावबा माबाफोर जायगा दंबावो दं आंनि न'आव दङ बे सिख्लानो असिया जायगा होदों जोंनि मानसिफ्रासो बेखौ थांनो थिनदोंमोन बे थाङाखै नङा थाङाखै फिंलागुम बोरैबा मंगल मास्टरनि केसा जुदि सिखांफिननांगौब्ला जों सानैबो फासि जागोन गावन सिलनि चेयारमेनाथ' जेबो जानाय नङा ओइ भाइ जों थिग थानांसिगोन बै असिखौ मिनिस्टारखौ बुंनानै बेनि ट्रेन्सफारखौ खालामहोथारनांगौ नों नाथाय थिग थानांगोन दे ना नों सोरखौबा पस्टमर्टम खालामनो गोसो दंबावो असिया जाय दिनाव बे थानानिफ्राय ड्रेस खुलिगोन होमब्लानो आंहा बेजों दाजाब दानख' गासिबो हिसाब जाजोबगोन बे साला असिखौ ड्रेस खुलि होनानै बिनि उनाव ओइ असिन न'आव मोनायाव बबाव उन्दुयो असिनि बिखा सायाव नोंहा लाजिनाय गैया जों जाबाय जायगानिनो जोंनि बिखा सायाव उन्दुनाया साबसिन जाया होमब्ला थांदो बेनिफ्राय नङाब्ला उदैयाव फिसा थागोनबो हेल' सार बिनि न'आव सासे हाबा जायै सिख्ला लाखिनानै दोनदों आरो जानो हागौ बेहा बिजों गाज्रि सोमोन्दो दं जायगानि रायजो राजाफ्रा बेखौ लानानै दावराव दावसि खालामगासिनो दं नङा मृणालाथ' बेफोरबायदि खामानिखौ मावथावा थारैनो बिनि सिङाव माबा मोनसे जाहोन दङ सार थाबैनो बिखौ बिनिफ्राय ट्रेन्सफार खालामनायनि राहा लादो नङाब्ला पुलिसनि मावनाय दांनाया रायजो राजानि खाथियाव गाज्रि जालांनो हासिगौ आयेन आब्रुथियाबो सोलायलांनो हागौ सार जागोन दे आं खौरांखौ लाग्रोदिनि मिना उन्दुनो ओंखाराखै जिउआ आरो आंनिया थांनानै थानांगौआ गोब्राबसिन जानानै फैबावबाय उन्दुनो ओंखारनाया गोमालांबाय आं बिनिफ्राय ओंखारलांसिगौमोन नोंथांखौ खिन्थायाबालानो थांनाया मोजां जानाय नङा होननानैसो थाफिनदों मानो नोंथांनि बेवहाय बाहेरानि माखासे मानसिफोर फैदोंमोन गोबां बाथ्रा बुंलांदों बिसोरनि जेबो दाय गैया मानोना बिसोर जायखौ बुंदों बेयाव बानबो दङ मा बुंलांदों बिसोर जाय रावखौ बुंलांदों आं बेखौ बुंनो हानाय नङा नोंथाङा आंखौ लानानै फैबाय आंबो फैफाबाय आं सासे सिख्ला हाबा जायाखै मा हिसाबै आं बेयाव दंफैयो बेखौनो बुंलांदों नों आंनि सारनि फिसाजो नोंखौ रैखाथि होनांगौआ आंनि मावनांगौ हाबा बे हिसाबै नों थाफैदों जों दा जेरैबायदि दङ बेयावनो मानसिफ्रा बुङो नोंथांजों आंहा गाज्रि सोमोन्दो दङ बिदिबा बै रावनि बानखौ बोखारनानै होनो हागोन नङा बिदिब्ला हानाय नङा नोंजों आंहा मा सोमोन्दो दङ बिनि फोरमाना नोंनो औ नंगौ आंनो नाथाय सरासनस्रा रायजो राजाफ्राथ' बेखौ बुजिनाय नङा बेनिखायनो आं बिनि फिननायखौ होनो हायाखै बाथ्राया आंनि खोमायावबो हाबफैदों दिनै डिएसपिआनो आंखौ बुंहरदों जानो हागौ थाबैनो इनकाउरि जागोन नों थाङोब्ला बेफोर खोथाया गासैबो सैथो जाजोबगोन आंनि साखायाबो थांनो हागौ बेनिखायनो इनकाउरि जाजासिम नों थानो हानायमोनब्ला जानो हागौ सानैबो बै दायनिफ्राय रैखा मोनगोन जाय दाखोना खनसे नांबाय नोंथांनिफ्राय गोमोरनो हागौ नाथाय आं सिख्ला मानसि आंनिफ्राय अरायसम बै दाखोना खारनाय नङा थेवब्लाबो नोंथाङा बुंबाय जेब्ला आं थासिगोन गासिबो दायखौ खर'आव रुजुननानै नोंथांखौ बै दायनिफ्राय बारग'होनो नाजागोन
हादोरनि रायजो राजाफोरजों बयनिख्रुइबो खाथिसिनाव थानानै आयेन आरो आब्रुथिखौ रैखा खालामनानै जायफ्रा थायो बिसोरनो जाबाय पुलिस। बै पुलिसनि फारसे जुदि रायजो राजाफ्रा माबा मोनसे जाहोनाव फोथायनानै गोमालाङोब्ला अब्लानो बै जायगायाव आयेन आरो आब्रुथिया फेलें जायो। बेखौ नोंथाङा मोजाङैनो मिथिगौ। असि मिनालनि न'आव जोंनि आंगोनि फोरोंगिरिनि फिसाजोआ गनायजाथावै रोखोमै हाबनानै दंफैयो। बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। गेलें बाबु, नोंथाङानो बुंनायलाय मा जादों? DIG सार, जाथाया जादों गासिबो गेलदां। नोंथांनि असिया सासे बदमास मानसि। जोंनि जायगानिनो मानगोनां मास्टार मंगलनि सासेल' फिसाजोखौ मा मुं बुंदोंमोनलाय? मिना। मिना। बिफानि बेंखननि मान सन्माननि गोजानाव थानानै बिनि आखला गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय। नाथाय पुलिस स्टेशना बेखौ बहा बन्द खालामखो? बेनि सुजुग लानानै नोंथांमोननि असिया मान सन्मानाव आसि बिमा दिन्थिनानै बिनि फिसाजोखौ गावनि न'आव लांनानै गोजोनगासिनो दं। बियो पुरा पुरि गेलदां। सार, नोंथाङानो मोजाङै बिजिरदो। बि बर', नोंनो बुंनायसाय, नों मा मिथिगौ? सार, खदैखौ नायदावना गारोब्लाथ' गावनि मोदोमावनो नांफिनो। आं जायखौ मिथिगौ बेखौ बुङोब्लाथ' सार, नोंथांनि खर'आनो गाहाय जागोन। मानोना नोंथाङा सासे बड'लेण्डनि पुलिस डिपार्टमेन्टनि गोजौ थाखोनि बिबानगिरि। बिथाङा जायखौ बुंदों बे गासिबो सैथो। नों थाथ'दो। हिनजावसाखौ मा बेवहायनो लाबोनाय जादों? सार, हिनजावसाया पुरा पुरि गेलदां। बेखौ बेसिम लाबोनायखौ गोसोआवनो लाबोनाङा सार। रिनाल, मा हिनजावसाखौ बेवहायनो लाबोनाय जादों नामा? येस सार, लाबोदों। बेखौ बेवहायनो लिंनानै लाबो। नाङा नाङा सार, बेवहाय जोंनि जायगानि मान सन्माननि खोथा दं। सिख्लाखौ बेसिम लाबोनांगौब्ला जोंनि मान सन्मान गासिबो गेलदां जागोन सार। नङा, फैदों। दासो मान सन्मान नागिरदों नोंसोरो? सार, नोंखौ आरो असि मृणालनि खोथा लानानै सोरगिदिं गोबां खोथा बाथ्रा ओंखारदों। बिनि सोमोन्दै नों मा बुङो? आं आंनि आफाद थैखांनायनि उनाव गावनि इज्जतखौ रैखा खालामनो थाखाय बेसेबा सिगाङावनो बे समखौ नागारनानै थांसिगौमोन। बेनि गेजेरावनो आं सासे सेंग्राखौबो बुथारबाय। सानदोंमोन फासि जासिगोन, नाथाय जेलनिफ्राय फैनानै नुफैयो आफानि न'खौ थाला मारिनानै गासिबो लाइ लथर सिलायाव गारस्रावलांजोबदों। अब्ला बे सरखौ नागारनानैल' नङा, गावखौनो फोजोबनानै बे बुहुमखौ नागारनानै थांसिगौमोन। असि साहाबा आंखौ अननाय मोजां मोननाय, आंनि लामा आलायनाय जिउखौ रैखा खालामनानै गावनि न'आव थानो जायगा होदोंमोन। आं सानदों दिनै बे जायगा होनायाबो गोमालांसिगोन। नङा, आं नोंनो बे जायगा होनायखौ बयनिबो सिगाङाव अराय समनि थाखाय खालामनो सानदों। सार, आं बेयाव गसंनानै गोबां बाथ्रा खोनाबाय। जों जाबाय हौवा मानसि आरो हाबा जायाखै। सिख्ला जुदि अजद गैयाब्ला आं मोनसे खोथा बुंनो सानदों सार। दिनै दानो मिनाखौ आंनि हिन्जाव खालामना लाबाय। थां, नों बेखौ बेयावनो लिंनानै लाबो। सार, न'सिम थांजागोनदां? नांलिया, बेखौ बेयावनो लिंनानै लाबोनाया गाहाम। जागोन सार। सार, इसिबां हराव नोंथाङा आंनि न'आव न' सिङाव जिराय जासिगोन नामा सार? नाङा नाङा, इसिबां हराव फैनानै आं नोंखौ उसुबिदा खालामफैनायासो। नङा नङा सार, उसुबिदा जायाखै। नाङा नाङा, हराव फैनानै उसुबिदा खालामफैनायनि थाखाय सरि। इट्स अके सार। सार नङा, मानोना आं बावहाय मन्थ्रि हिसाबै फैयाखै। आं फैदों आंनि आंगोनि मंगल मास्टारनि सासे फरायसानि खाथियाव, जाय फोरोंगिरिनि गुबै फोरोंनायखौ मोनदों। मिनाखौ हाबा खालामनानै नोङो नोंनि जोहोलावनि धोरोमखौ लाखिदों। नोंनो आं माबा मोनसे बान्था होनानै नोंनि बे दिन्थिसंखौ आं गाहाय खालामनो सानाखै। नोंसोरनि गोदान संसारा आलो गोजोन जाथों। नोंसोर खुसि जाब्लानो आं जोबोद खुसि।
आरो रंजाखांनाय मोनगोन आरो मोनसे खोथा नोंखौ मंगल मास्टार थैनायनि जाहोनखौ नायबिजिरफिननायनि गासिबो बिबानखौनो आं नोंनो गथायबाय येस सार थेंक इउ थुदोंमोन दा थांसैबो सार औ फैदो खुलुमबाय जिराय डाक्टर बाबु बे रिपर्टखौ नोंथाङा लिरदों नंगौ बे मंगल मास्टार थैनायनि पस्टमर्टमनि रिपर्ट बे रिपर्टआव नोंथाङा लिरदों बिथाङा हार्ट एटाकआवसो थैदों नंगौ नाथाय जों नायबिजिरनानै मिथिनो मोन्दों जानो हागौ मंगल मास्टारखौ बुथारनानैसो फोथैनाय जादों बिदिब्ला नोंनि साननायाव बे रिपर्टआ गोरोन्थि नंगौ बे रिपर्टआ गासैबो नंखाय नोंथाङा माखासे मानसिनि नारसिननायाव एबा घुस जानानै बे रिपर्टखौ लिरदों नोंथांनि बे साननाया गासिबो गोरोन्थि आरो नोंथाङा मिन्थिगौ आं सासे सरकारि डक्टर नोंथांनि बे बुंनाया जोबोद गोरोन्थि आं नोंथांनि बुंनायनि सायाव आयेननि राहा खालामनो हागौ हायो आंबो आयेननि राहा लागोन आरो मंगल मास्टारनि थैनायखौ गोथै आखुनिफ्राय बुरखांफिनना गोदान रिपर्ट खालामफिनगोन आरो बे बिबानखौ नोंनो होनाय जानाय नङा आरो बे रिपर्टखौ डिसप्रुभ फाथायगोन ओइ दंना गैया ओइ फ्रिंलागुम फ्रिंलागुम गैला गासिबो गेलदां जालांजोब्बाय गेलदां मा जाखो बै मंगल मास्टारनि फिसाजो मीना मीना आरो बै हस्पिटालनि डाक्टारा बिनि पस्टमर्टेमसो खालामदोंमोन नाथाय बिनि रिपर्टखौ असिया गनायाखै आरो डक्टरखौ बुंबावदों गोथै हाखरनिफ्राय बिनि गोथै सोलेरखौ बोखांनानै बावैनो गोदानै पस्टमर्टेम खालामफिनगोननो बिदिब्ला असिखौनो पस्टमर्टेम खालामसै नामा न' नाङा नाङा बियो जाबाय सरकारि मानसि सासे मंगल मास्टारनि थाखाय लाख लाख रां खरसा जागोन आरो सालाया काउन्सिलनि चेयारमेन मोनसेबो खामानियाव जेबो उदाया खर'आनो लाथिख'सो साला सैमानिया बिदिब्ला चेयारमेनखौनो पस्टमर्टेम खालामसै नामा आयु आयु गिदिर बोरै फैलाय आच्छा आं मोनसे खोथा बुंनो गोथै हाखरनिफ्राय लासखौ गायब खालामजाया होनबा ओइ साला बहानिफ्राय एसेबां मोजां आयदा सानखो नोंलाय बेसो काउन्सिलनि चेयारमेन जादों बेफोरबायदिसो मोजां मोजां खायदा साननांगौ ओइ फिंला गुमफाय गोथै जेबो बाथ्रा दाबुं नोंसिनि फाव बान्दायनायावसो बे जादों रायजो राजाफ्रा बाहेरायाव स्ल'गान होदों बावहाय सरासनस्रा मानसिफोरबो दं नोंथांमोना पुलिस जाबाय होननानै जेखौनो गोसो बेखौनो मावनो हायो नामा सार गेलदां गासिबो गेलदां बेबायदि घुस जाग्रा गुन्दा अफिसारखौ जों रायजो राजानो हगारना होनांगौ बेखौथ' दबथायनो हाला खोथा गैया बाथ्रा गैया मकरदमा आयेन गैया नों माब्रै डाक्टारखौ बोखांनानै लाबोखो दानो रायजोफ्रा जांख्रिखांजोब्बाय लामा सामा फालो फालो मानसिफ्रा ज' जाजोब्बाय बे साला असिया दानो सासपेन्ड खालामनांगौ बेखौ साला बे साला गासिबो गेलदां जों दानो बेनि बेबस्थाखौ लागोन थौदो थौदो थौ Shit! नै बेवहाय 1 लाख रां दं असिखौ दा बावैनो ट्रेन्सफार खालामनानै होनांगौ जुदि ट्रेन्सफार खालामनानै होनो हायो 50,000 रांखौ आं बावैनो होफैगासिनो दं हाट बुरबां राङा दिहुननानै हो आं आंनि गोजौ महलनि सिगाङाव टेलिफनाव बुंहरखाजोब्बाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा बेनि सासपेनसन लिटारा 24 घन्टानि गेजेरावनो सफैसिगोन मिथिबाय सार नोंथांनि असिया बे एरियाखौनो गासै गेलदां खालामजोब्बाय आंनि बिजनेसखौ सोरलां बोरलां खालामजोब्बाय
बिखौ गिनानै आं एरसोनानै थानो गोनां जादों आं आंनि बिजनेसाव राफोद जाग्रोनि बेनि उनाव आं नोंथांखौ माला मा खालामनानै सार नोंथांनि हिन्जावनि थाखायबो 1 लाख रांनि सनानि गहेना दानानै दोनखाबाय आच्छा थांदो नोंसोर अब्ला जों सिखारबाय सार खुलुमबाय मलया ओइ मलया मानो लिंहरामोन नै गासिबो रांखौ होलांजोब्बाय आरो नोंनो 1 लाख रांनि गहेनाबो दाहोखाबाय नो एक्सट्रा गिफ्ट होफैगोन नो ए नंगौ नामा मिनु बे मानि रां बे 1 लाख रांखौ गेलेनांगौ एरिया आंनि ट्रेस बायनो थाखाय होलांबाय बेनो नामा जोंनि डिपार्टमेन्टनि गुबै आखु सरासनस्रा मानसिफ्रा जों पुलिसफोरखौ मुगैयो बेफोर गाज्रि आखुनि थाखायनो नों सोरनि खाथियाव गसंनानै नों सोरनि खाथियाव खोथा बुंगासिनो दं आं नोंनि एगेन्सै माइखौ लानो हायो नों मिथिगौ सुब नों जेबो बुंनाङा नों मा खालामनो हायो मा खालामनो हाया गासिबो मिथिगौ बारानिफ्राय बारा नों आंनि साख्रिखौल'सो थांहोनो हागोन आंबो 24 घन्टानि गेजेराव मा खालामनो हायो मा खालामनो हाया नों नायबाय था दोनथ' बेसेबां रांनि बेथन मोनो नोंलाय बे जोंख्ला माख्लाबा बेफोर गस्ति थाखाजों दिनै गासैबो फोजोबस्रांलांजोबगोन आं ओइ नों बेयाव खामानि मावना नो बे राङाला 1 लाख रां दं न'आव थांनानै हांसो दाउ फिसिनानै जाहै बेबायदि सिखाव मानसि न'आव थानांला ओंखारलां थांदो मिनुट जेजा जेबो बुंनाङा दानो नोंखौ गावथारगोन आङो नोंसोर गासैबो ज' लोगो नांनानै आंखौ फाग्ला खालामबायना नोंनि फिनलागुम गुरुआ बेखौ दानो हमनो थांगासिनो दं हेल' एसपि दि ब्रह्म सार मृणाल असिया आंनि न'आव फैनानै आंनि न'नि टिभि लाइ लथरफोरखौ गावफैलांजोब्बाय सार इज इट खमैबो 20 राउन्डसो गुलि गावगारदों सार आरो आंनि बिखायाव पिस्तल फाथिनानै गावनो नागिरबावदोंसोमोन सार आंनि न'खरनि हिनजाव गासिबो गाबख्रावगासिनो सारा थाबैनो बेखौ माबा मोनसे राहा लादो आं दानो फेक्स खालामनानै बिनि सासपेन्सन लेटारखौ फाथायहरगोन आं येस सार बियो जानो हाया आं जेननाय नङा मा जादों नोंहा मिना 24 घन्टानि गेजेरावनो आं बे जायगानिफ्राय खारलांनांसिगोन प्रिन्लागुमनि गुन्डागिरिया आरो बे जायगायाव थाबावसिगोन आं बेखौ माब्लाबाबो जानो होनो हानाय नङा आं बेखौ माब्लाबाबो जाहोनाय नङा सैथोआरि दावहारुआ माब्लाबाबो उनफिना आरो माब्लाबाबो जेना सार नङामोन दा आं आयेनखौ आंनि आखाइजोंनो दैखांना लागोन आदसामोन दा बे नोंनि जानजियाव थानाय पिस्तल आरो नैबे आंनि आखायाव थानाय पिस्तला मा बेसेन दं मा बेसेन दं गावखौ रैखा खालामनो थाखाय जोंखौ रैखा खालामनो थाखाय जोंनि आखाइयावबो गोबां गोहो दं जोंनि साख्रिनि थाखाय बेनि जेबो गोनांथि गैया जों रावखौबो गुलि खालामनो हाया गुलि खालामोब्ला गुलिनि हिसाब होनांगोन साख्रियाबो थांगोन साख्रि लानाय समाव गोसोआव सानदोंमोन हादोरनि आयेन आब्रुथिखौ रैखा खालामनायानो आंनि मावनांगौ हाबा बोरो माथो आं जेबोखौनो मावनो हायाखिसै आंनि मेगननि सिगाङावनो गासैबो जागासिनो दङ आंनि गोजौ थाखोनि अफिसारफ्रा घुस जादों गाज्रि मानसिफोर आखाइ मिलायनानै गासैबो मावगासिनो दङ हाजों दाजानाय मुसुखा बायदिल' गसंना नायबाय थानांदों न' आं मुसुखा नङा आं फुथ्ला नङा आं मानसि आंबो साननो हानाय गोहो दङ गोसो थानानैबो गुबै फिननायखौ होनो हायाखै आंनि आखाइनि गोहोखौ गुबै खामानियाव बाहायनो हायाखै आं जेननाय नङा नङा सार बेबायदि नङा मोना नांगौ बादा हो मिना नोंबो आंनि उनाव फैनो नाङा उननिफ्राय गाबज्रिबा जाफुंनाय नङा सार आंबो नोंजों थांफागोन नङामोन दा आंनि बजाखौ आंखौ रुजुननो हो आं दिनै क्राइम खालामनो थांगासिनो दङ आं बे क्राइमजों नोंखौ दाजाबफानो साना नों बेयावनो था आरो बेखौ नेनानै थाथ' नङा
필라공! 필라공! Nang salah masuk di sakit anak di nurudang. Karbau mabar. Pilagong! Mabar karbau! Komandan, akan si berdawai. Pilagong! Salah saya manis karbau. Woi, saya manis karbau. Pilagong! 오시나마 하찰라는 노 마블 합네 하건 하찰라는 노 합네도 다이가랑 베시 하라 쉐면 샤프라지 빙등 베 마블 합네 하건 필라공! Aku 제발 하자롱 불안한 낚시는 안 해놓아. 너희들이 다녀오라는 난 주비령을. 알라 쉐면 팔 능생그랑 오비 마블 합비네 하건 Bos, bini jumur sejak apa dia bos? 오시 이링랑 빈데 능서 폴리스 프라제의 아이 나브루티 동호 앙하브 앙이 누아오 아이 나브루티 동호 응카르랑 너가 못 나가방 들 장아. 에이 오시 앙니 행케 타는 마법을 계속 놈아 다녀오란 건 무기건 명자제 고심한 자여 메코렉 샷리건. 에이 오시 앙 회래 잡고 들어가정 봐 너가 하차라는 하피나 잡았 이나 이자는 하치알 하치가 나이 가로바이. 앙다 폴리스 모리 페kai. 폴리스 모리 페네 menra konstable lam hagumun. Hai. Out. Ang pwedeng dini dutang mo ray. Kalang. Naka mo nalanan sigar kanang. Hai. Hai. Ya. Hai. Hiya. 자, gila gel당아 우라 람당 자랑 주바이 라마 사마 도시나 본도 자줍시그 핑라군 고시야 옴나이 랑바이샤 다니야 마 할람바오 나고다 그샤 마자바오 자자는 거 바우는 등급을 미 50리날리 40리터 뭉치바이 옴라이 마르도 그복 할람보도 톡톡 당전이 비살레다 할라기 두려 팽라곰 제부 신다간나 앙동나 앙길당 사람 나고 디니 철비 버리 부커 사람 맞아 아이지. Sir, please. 사는 하고 있을 비밀이 그만 오나니 괜찮나? Sir, नोंथांखौ मानो सोर Roleh, ro. नोंसोर रिपर्टारफ्रा बेबायदिनो डिस्टार्ब खालामो सार नोंथांखौ सोर बेबायदि बुवामोन 닝창문아 돌리를 오시야 사시 우카리시 रिपर्टारफोर नोंसोर गासिबो गेलदां दाय गैया फोथाय गैया सासे मानसिखौ पुलिस खालामनानै दोखो दोखो बुग्लिहैबाय पुलिसफ्रा सोर बिसोरनो आसोर उदखारिया बिसोरनो आसोर बिग्रायारिया 아이디 앙하 미진 기삽 붙자긴 가시고 후보 잡단 국 칼람난 라긴 아이디 जागोन ना बेफोरखौ जागोन बोरो लामाया हगारदों जाबाय हगा मा जाखो? आं उदां जाबाय. आं दिनै उदां जाबाय. आं पुलिसनिफ्राय उदां मोनबाय. आं दिनै सासपेन्ड जाबाय. नैबे आंनि सासपेन्सन लेटार. आं दिनैनिफ्राय पुलिसनि खामानिनिफ्राय रैखा मोनबाय. दिनैनिफ्राय पुलिसनि मोनसेबो नेमखान्थि आयेनखौ हमथाना लाखिनो हानाय नङा. नों मा बुंखो? आं बे सहरखौ नागारनानै थांनाय नङा. आं बिनि फिन साजा होगोन. जाय मंगल मास्टारखौ बुथारदों आं बेखौ बुथारफिनगोन. आं नोंखौ मोनसे खोथा बुंनि. नों खोनासंगोन? बुं. आंनि उदैयाव सासे गथ' आरो सासे मंगल मास्टारा देरबोबाय. बिनि इयुनखौ साननानै नों गासिबो बावगारलांदो. बे उन्दै मंगल मास्टारखौ लानानै आं सुखै थानो लुबैयो. बावलांदो. नों गासिखौबो बावलांदो. नों फिन साजा लाब्लाबो आं आंनि आफाखौ मोनफिननाय नंला. सार
आं फंसे खोथा बुंगौमोन। नोंथाङा बावैसो हाबा खालामदों। नोंथाङा गासिबो इयुन जोलैखौ साननानै बेफोरखौ गासिखौबो बावलांदो। आं मिथिगौ नोंथाङा बिनिफ्राय थांनो लाजिगोन, गावखौनो जेननांबाय होननानै साननानै लागोन। आं सानो नोंथाङा साननैसो बेयावनो थालाङोब्ला जानो हागौ सैथोआ सानसेब्लाबो गावनो हारसिङै नुजाफैगोन। आं खोनादों बे थानायाव जा जाथाय जादों बेखौ मन्थ्रि बिथाङा गासिखौबो मिथिजोबगौ। आरो आं खोनादों बिथाङा CBI नो इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय बिबान होदों। बेवहाय मा जानोमोन दा? बेवहाय मा जानो? हो? बेयाव मा जानो? गासिबो जाजोबगोन। सैथोखौ रावबो खोबथेनानै दोननो हाया। नों गोसोखौल' हमथा। थौदो न' सिङाव। मोनदा, नोंबो दिनै जोंनावनो जानानै थांनांगोन। फैदो। हाबनो हागोन नामा सार? खुलुमबाय सार। खुलुमबाय। गेदेर मिनिस्टार सार, बे जायगानि हाल-साला गाज्रिनिफ्राय गोबां गाज्रियावसो ओंखारबाय। आं मिथिगौ, आंहाबो गियान दं। सार, असिया ट्रेन्सफार जाबाय, नाथाय बिथाङा दासिमबो गावनि क्वार्टारखौ हगाराखै। बियो नाथाय गासिखौबो गेलदां खालामलांगोन। गेलदां? असिया नङा, नोंसोरसो खालामदों। सार, बियो जोबोद गाज्रि मानसि। नोंथाङा मिथिखानानै मानो क्वार्टाराव थानो होबावदों? बियो क्वार्टारखौ हगारनाय नङा। सार, आं बेखौ क्वार्टारनिफ्राय होखारहरगोन। सासे चेयारमेन हिसाबै आंहाबो पावार दं, नाथाय नोंथांनि थाखायसो आं बेखौ बाहायनो हायाखै। मोसौफोर, नोंसोर सानैबो दानो बेनिफ्राय ओंखारलां। बियो बाहायनो थागोन। CID नि गासिबो रिपर्टआ आंनिसिम सफैजोब्बाय। सैथोखौ जेब्लाबो खोबथेनानै दोननो हायाखै आं। सैथोआ सानसेब्लाबो नुजाथारगोन। मिनिस्टार सार। फै दुन', थां ओंखारलां। हामासै नामा सार नोंथांनिया? थाबैनो ओंखारलां। साला क्रिमिनेलफोर। औ। मेन'का! मेन'का! आंनो जिलाबो! आंनो जिलाबो! बुजोबनानै जहरबाय सालानि फिसाफ्रा! मेन'का! आरे मा जाखो? बेफोरबायदि अबस्था जाखो मानो? फैदो फै न' सिङाव। आंथ' आरो न' सिङाव थांनो हानाय नङा। बे जाबाय सरकारनि न'। सरकारनि न' माने माथो जाखो? आं दिनैनिफ्राय जाबाय बे सरखारि मानसि। मन्थ्रि साहाबा फैनानै आंनि गामसा, गस्ला, सि-जोम, साख्रि-बाख्रि सब खुलिनानै लांजोब्बाय। थांदो थां न' सिङाव थां। थफ्ला थफ्लिफ्रा माबार गोलैदों। माखासे मानसिनि खुसि जाखानाय दङ, बिसोरबो दानो लांफैफिननो फैगोन। थां, थफ्ला थफ्लिया बोनि थाङो? थाखा फैसाखौ बारा लब खालामजा, गामसा गस्लाबो गैसै जालायलांबाय। रायजोफोर, बेखायनो आं बुंदों आं बायदि थाखा खुसि जाग्रा जानो नाङा। नङाबा आं बायदि गामसा गस्ला खुना लाखिजोबनांगोन। हे गसाइ, आं आरो दिनैनिफ्राय जाला। बिसि सिटार हिनजावखौ माजों जिबावनांगौ आङो? साख्रि गैयाब्ला। आया! आं खोनादों मैया दिसपुरनिफ्राय मिनिस्टार आरो गिदिर अफिसारफोर फैदों। बिनि गेजेरावनो नोंसोर दिनै थांसै। सारखौ नों एसे बुजायनो नाजादो। नङामोन दा, जों आरो बेयाव एसेबो गोबाव थानो गोसो गैला। आंनि देहायाबो मोजां नङा। समा